Wah, dख'ना साखो ना पर्दा साखो? ना मानसि साखो? बिमाया बामगासिनो दायो। राजाखौबो रानिखौबो। नै हामफाया गोरलै मोनबाय नै लोगोफोर। बहाय? लोगोफोर आं दा माजबाटाव थांगासिनो माने जोंहा सार्कोल अफिसाव हानि बायदिसिना नाम दानस्लायनाय बेनिफ्राय मियादि खालामनाय बेफोरबायदि जागासिनो दं नालाय बे मासनि डिसेम्बर मासनि 26 ना 28 सिम लास्ट डेटआ बेनिफ्राय आं दाखालिनो थांदोंमोन माने मानसि बिहिरखाय बानायनाय जायाखै दा दिनै आं थांफिनदों दिनै मानसि बिहिर नामाथाय बांद्राय मानसि बुरजाखाय माने जोंनि साइडनि मण्डला उनाव फैदो होनना बुंनायखाय आं दिनै थांफिनसिगोन आरोना बेनिफ्राय जायो जाया खामानिया जायोब्लाथ' मोजां जागौमोन दा सोरबा जोंनि माजबाट एरियानि माने हा दानस्लायनानै लायाखैब्ला बेलेगनि हा बायदोंमोनब्ला गावनि नामाव खालामनानै लानो हागोन दायो माने खामानिया सोलिगासिनो आरोना आं दा बेहायनो थांगासिनो दङ जोंनाबो हाया माने मियादि जायाखै माबासो थौजि ना एकस'निया होनोथाय एकस'नियाथ' नङा दां थौजि ना माबासो हानि नामा आंबो बारा मिथिलायलाङा गोदो गोदायनि बेखार लागायगासिनो आरोना लागायनो माने लागायखांबायानो नैबेहायबो लागायबाय बेनिफ्राय नैबेहाय माबा मोनसे लाइट साइट लागायबावगोनदां नै बानायगासिनो दङ लामायाव बानायगासिनो दङ आरोना स्पिड ब्रेकार नै नायना नोंथांमोना बेनिफ्राय नै आवगायाव बानायगासिनो आं दा सार्कोल अफिसाव खामानि दं नालाय सार्कोल अफिसनि खामानिखौ मावगोननानै लानोसै गगा मोनदों लोगोफोर बिराद मानसि भिर ओरैबायदि मानसि भिर आरोना नायदो ओरैबायदि मानसि हाब लाइनसो जालायबावदों नै मानि मा होदोंथाय बाराबो खबर मोनलायलांला मानसियानो बिराद भिर बेनिखायनो आङो बानायथ'ला आरोना दिनै उनावसो बानायसै आङो बांद्राय मानसि भिराव लाइन थालायनांगौबाथाय बायो आं बानायनो बेलेग दिनफोराव बिस्थिबारबाथाय माजबाटाव बिदि मानसियानो जाया दिनै बहुत मानसि आरोना खुलाबो जानो हागौदां दिनै ख्रिस्टमासनि बन्द उइकलि माने हप्तायै बन्दबाबो बन्द खालामाखै खोमा दिनै आंनि साननायाव आरोना टाउनफ्रा बन्द जाजोबोमोन हप्तायै बन्द जायोमोन दिनैथ' बन्द गैया आंहा नैबेहाय अफिसाव मोनसे खामानि दंमोन बोरमा फिसा जाबाय नै लोगोफोर जोंहा दिनै बोरमा फिसा मानै फान्था मासे फान्थि मासे जादों आरो ओइ गुफुरा फान्था नै गाइखेर जानो रोंथ'वाखै बारा दौना होनांगौ ओंखायनो नेगासिनो आं ओमफ्राय नैबे बिमा कालार आरो बेयो बिमानि कालार लादों इयो बिमानि लादों बेहा जारेद एसे गोसोम गोनां बिखुङाव जोख्लिना फानसिनो नै दामब्राया गाबगासिनो दं नै फान्थाया ओइस गांसो जानो हाया गादा साला जानो नागिरदों ना राजाना फैद' बिमाया बामगासिनो दायो राजाखौबो रानिखौबो नै हामफाया गोरलै मोनबाय नै लोगोफोर राजा रानि लेबुसो बिमाया गांसो जालायबावबायसो नानि फैजा नानि आं साइकेल दौदों दानि
बिमानाव इस अननायखौ न'खै हा दुरबि मादैया गांसाहै औ नै गोरा जाथारबा गाइखेर मोनलोंनायखाय सालाब्रा बा जाबाय थालायबावसो मासेया जि मोजां मोनलावोसो आंनो नानि हेनसेक दिनैसो जानायाव गोजांगोनसै इसोरो दा मोनायाव गस्ला गानहोनांगोन इसोरनो गानहोनाया नोंनिया फुदोसो नोंनिखौसो गानहोगोन आं नोंनियाव गानहो इनिखौ नानि हेनसेक हेनसेक लाखायोना जोंहा ने अमायाबो जाहोसिनोसो मानसियाबो अमा लोगोफोर आं दा माने पार्टि अन दा रड साइड नैनाव दंफैयो आरोना ओमफ्राय माने जोंहा फंबाय जिनाखि प्र राइडार नोंथांमोनाथ' सिनायखायोदां माने सिनायखायोआनो जायफोर माने बिथांनि इउटुब चेनेलखौ नायो नै नखल फंबाय दंफैयो हेलो गाइस माने जेबो खबर गैयामोन आरोना माने आंबो जास्ट बेरायनो फैदोंल' एकेबारे माने आंबो इथिं आपार आसामथिं गारि माने राइड खालामबाय थादोंमोन मथा-मथि सप्तासे जाबाय आरो ओमफ्राय नायबाय थादोंमोन आङो ओरै सानजाथिं थांदोंमोन आङो ओमफ्राय आरो दिनै फाइनानै डाइरेक्ट इयावनो फैनाय जागाबाय आरो माने डाइरेक्ट माने माजबाटाव फैबाय बियो बेनिफ्राय दा JDX मोननि न'आव आरोना आंबो दंफैयो JDX मोननियाव ओमफ्राय फंबायखौ लोगो मोनबाय मोजां नांबाय फार्स्ट टाइम माने जोङो भैरबखुन्दआव लोगो मोनजेनदोंमोन आरोना बड' हान्टारजों आंबो फार्स्ट इउटुब चेनेल खुलिनायनिफ्राय फार्स्ट टाइम लोगो हमदोंमोन आरोना नैबे जोंनिया दैमुआ दाब्र'खौनो फार्स्ट लोगो हमदों भिडिअ नुगोन नोंथांमोना जोबोर मोजां नांदों आरो दिनै लोगो मोनना जोबोर मोजां नांदो माने एसे गोसोफोरखौ इन्टारेस्ट नाङो आरोना इदि गोदै लोगो मोनबाथाय सापर्ट खालामलायबानो जाबाय माने बिराद स्ट्रागल खालामगासिनो दं फंबायाबो खस्थ' खालामबाय थादों गाइस सापर्ट एसे ओमफ्राय आंना गगा मोनदों लोगोफोर माने लोमजाबाय थादों बिथाङा बोथोराबो बेनो नालाय थान्दा दिन हाबबाय दायो जोंना पार्टि अन दा रड साइडआ माने माबा मेकआप खालामदोंमोन ना मानसिया केरेमिनाटजों रस्ट खालामजादोंमोन बे सिगाङाव नै बिराद ओंखारबोदों आरोना दायो न' सिंनिफ्राय लागाव बेनिफ्राय मा नों दायो मेथाइ खनबावगोन नामा दिनै गान रोजाबगोन दे रोजाबनानै देखायदो होमबा बिथांनि स्मल स्टुडिअ आरोना नोंथांमोना नायनो हागोन हम स्टुडिअ स्मल बारा गिदिर नङा बेथिं नै बा दख'नासो जाखो ना पर्दासो जाखो ना मानसि जाखो लोमजादों नामा मानसियालाय बोरैबा नुदोंथ' लोमजानायनो गगा मोनदोंना ओमफ्राय जों दायो माबा मोनसे आं जायगा देखायनो नागिरदों नोंथांमोननो बे मा जायगा देखायनो नागिरदों भिडिअनि गेजेरजों दा नायलांबानो जाबाय आरोना आंबो भिडिअ खालामनांगौ